खुलुमबाय लोगोफोर, नलेज मिडिया एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोननैसो बाथ्राखौ बुंदों। बे बाथ्राफोरखौ आङो आंनि बायदि एसे बुंनो नाजागोन। दिनै आं नोंथांमोननो जेबो नलेज बा एक्सप्लेनेसन लाबोनानै फैयाखै। जास्ट बिथाङा जा बुंदों बेखौ मोनसे गुड निउस हिसाबै नोंथांमोननो एसे फोरमायनो नाजादों आंनि स्टाइलाव, नङा होमबा? स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बिथाङा बुंदों रन्जन दैमारि बिथांखौ मोजां जायगासिम लांनाय जासिगोन आरो बिथाङा बुंबावदों माखासे एनडिएफबि केडार जायफोरा जेलाव दं बिथांमोनखौबो दिहुननायनि थाखाय आसाम सरकारखौ नारसिनगासिनो दं बा आसाम सरकारजों सावरायगासिनो दं, भारत सरकारजोंबो एसे सावरायगासिनो दं। आरो बिथाङा मोनसे इनफरमेसन होबावदों मा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा साराबो सिरियास लादों एनडिएफबिफोरनि केसखौ लानानै। स' बेबायदि बिथाङा इनफरमेसन होनो नाजादों। प्रमद बर' सारा मोनसे बाथ्राखौ बुंबावदों मा माखासे सुबुंफोरा मिथिनानैनो मिथियै बायदि बाथ्रा बुंबायदों आरो माखासेया दुखुआवनो खायसे उल्थां फाल्थां बाथ्रा बुंबायदों। बिथाङा धैर्य हमनो थिनदो बर' सुबुंफोरखौ, लोगोसे एनडिएफबि बिथांमोनखौबो। मानो होनोबा बिथाङा मोनसे बाथ्राखौ फोरमायनानै होदों मा हादराव आयेन होननाय मोनसे बाथ्रा थायो, बे आयेननि सायाव रावबो थांनो हाया। नंगौ, आयेनखौ बारस'नानै रावबो सोलिनो हाया, बेबो जोबोर सैथो बाथ्रा। जुदि आयेनानो थायाबा, आयेन बायदि जों थायाबा जोंनि हादरा सोलिगोन बोरै? बे अराय सैथो बाथ्राखा, बिथांनि बुंनाया अराय सैथोखा। आंबो जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन, धैर्य हमनांगोन। धैर्यनि बादै जेबो राहा गैया। एसेबां बोसोर जिहेतु बिग्रायखाबायानो। मानो होनोबा बिथांमोनखौ रिलिजनि थाखाय जा खामानि मावनांगौ सरकारा बे खामानिफोरखौ लासै लासै मावलांबाय दं होननानै जों मिथिनो मोन्दों। स' बेबायदियाव जों एसे धैर्यथ' हमखानांसिगोन, नङा होमबा? दा बेवहाय बाथ्राया जाहैबाय मोजां जायगासिम लांनाय जासिगोन रन्जन दैमारि बिथांखौ। बे मोजां जायगाया मा फोरमायदों बेखौ एसे नोंथांमोना बुंनो नागिरदों। मोजां जायगाखौ आं ओरै बुजिनानै लादों, माने जेराव बिथांनि हाइ सिकिउरिटि थागोन, गासैबो बिथिंनिफ्राय थानाय जानाय लोंनाय, सिकिउरिटि, जिउनि रैखाथि, गासै बिथिंनिफ्राय माने हाइ सिकिउरिटि थागोन निस्सय। बेखौनो बुंनो नाजादों खोमा प्रमद बर' सारा। आरो बिथाङा खिन्थु जायगाखौ बुंनानै होआखै माबे जायगायाव लांगोन। जानो हागौ बिटिआरआवनो जागोन, बे बिटिआरनि बबेबा जिल्ला मोनसेयाव जागोन। आं सानो बिथांखौ जुदि बिटिआरनि बबेबा मोनसे जिल्लायाव हाइ सिकिउरिटि होनानै जुदि लाखियोबा बे जोंनि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो। मानो होनोबा जों जोबोर खाथिनिफ्राय बिथांखौ मोनगोन। बेवहाय मोनसे बाथ्राखौ आं रोखा जाहैनाय बायदि मोनबायदों मा बिथांखौ जेलसिम लांफिननाय जानाय नङा, बा इयुनाव आयेना जुदि माबा मोनसे थिनोबाथ' जेलालागै लांफिनखानांगोन, बे उननि बाथ्रा। माने दा जि परिस्थिति नुदों प्रमद बर' सारनि बुंनायनिफ्राय जों ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ बुजिना मोनथावना जे बिथांखौ जेलाव लांनाय जाथ'लिया, इयुनहालागै मा थिग लांनाय जानाय नंला। मानो होनोबा मोजां जायगायाव थानानैनो गासैबो गावनि फर्मेल माने बिथांखौ रिलिज होनायनि थाखाय जा टेकनिक, जा रास्ता दोङो, लामा दोङो, बे लामाजों थांनायाव जा फर्मेलिटि खामानि मावनांगौ बिथाङा आउट अफ जेलाव थानानैनो मावनो हागोन। बेबायदि बिथाङा इंगित होनो नाजादों होननानै आं सानो। स' जोंनि रायजो राजाया बोरैबाबा माने खुसि खालामनो गोनां समफोरा लासै लासै फैसिगोन होननानै आं सानो। दा रन्जन दैमारि बिथांखौ बबे जायगायाव लाबोनानै दोनफैगोन, माबायदि हाइ सिकिउरिटि होनानै दोनफैगोन बेखौ जों मिथिथ'वाखै, बा बेखौ पाब्लिकनो आउट खालामाखै। पाब्लिक डमाइनाव गासै बाथ्राखौ आउट खालामनो हाखाया। बेवहायथ' रन्जन दैमारि बिथांनिनो सिकिउरिटिनि बाथ्रा थागोन, रैखाथिनि बाथ्रा थागोन। बिथांखौ जाय मोजां जायगायाव दोनफैया मानो बिथांखौ हाइ सिकिउरिटि होनांगौ बिथांनि रैखाथिनि थाखाय। बेखौनो आं बुंगोन सरकारखौ, नङा होमबा? स' बिथांखौ मा जायगायाव दोनफैगोन बे मोनसे सिकिउरिटि बिसय। स' बेखौ जोङो पाब्लिकनो मिथिजोबनाया थारैनो मोजां जानाय नङा होननानै थारैनो सरकारा मिथियाखै, बेखौ आं सानो। जायखियानो जा बे मोनसे गुड निउस होननानै आं सानो। बिथांखौ जेलसिम लांफिननाय जानाय नंलिया, बिथांखौ जेलसिम लांफिनथ'लिया। देट मिन्स बिथाङा जेलनिफ्राय ओंखारनाय बायदि जाहैबाय, नङा होमबा? स' बेथ' जोंनि थाखाय गुड निउस। नाथाय बिथांखौ आबुं जेलनिफ्राय बरनथारबाय, बे फर्मेलिटिया जायागौमानि मोनसे थाहैसिगोन बाथ्राया मा बिथाङा जेराव थाया मानो दाबो जेलावनो दं, बेबायदि थाहैसिगोन। मिनिङा माने फिजिकेलि बिथाङा जेलाव गैयाबाबो नाथाय माने कागज कलमै बिथाङाथ' जेलावनो थानाय जाहैबाय, नङा होमबा? कागज कलमखौ नायोबा बिथाङा जेलावनो दं, नंगौना नङा? स' जायखियानो जा बे खामानिया जानो हागौ जोबोद स्पिडजों जानो थांगासिनो दं। आरो माखासे एनडिएफबि केडार बिथांमोननिबो केसआ एनआइएनिफ्राय निस्सय आसाम सरकारनि आखायाव फैबाय होनना जों खोनानो मोन्दों। बर' रायजो राजाखौ आं बेखौनो बुंगोन, जों गासैबो बर' सुबुंफोरा धैर्य हमनांसिगोन। जोंनि बिटिआरनि गाहायानो जुदि बुंबायब्ला धैर्य हमनो, जोंथ' धैर्य हमखानांसिगोन। जों बांद्राय दावराव दावसि खालामबाबो आयेन बादिसो जागोन नालाय गासैबो बाथ्राया। स' नांनायनि बारा माने दावराव दावसि खालामबाबो जेबो जानाय नङा, नङा होमबा?
दावराव दावसि खालामनानै सासे मानसिखौ नोङो जेलनिफ्राय बरननो हाया नङा होमबा जिहेतु बेयाव मोनसे आयेननि बाथ्रा थायो नङा होमबा जेब्ला जोङो बांद्राय बेबायदि बाथ्रा होनायनिफ्राय फेलें जायो अब्ला जों सरकारखौ एसे गोसोखांहोफिननांगोन जिहेतु सरकारा खोथादो जे बे खामानिखौ मावगासिनो दं स' बेवहाय जोङो नंखाय दावराव खालामनानै जेबो मुलाम्फा गैया स' एसेबाबो नेनांगोन सानसे साननैबाबो जों नायनांगोन जे दावरावजोंनो लदै गासैबो जाजोबगोन बे नङा नालाय स' आसा खालामबाय नोंथांमोना बुजिगोन आं आं रावनिबो एजेन्डा लाना बुङाखै बेवहाय सानसे साननैथ' जों नायखानांगोन नङा होमबा जेब्ला सरकारा फेलें जाथारो अब्ला जोङो निस्सय सरकारखौ गोसोखांहोफिननो थाखाय एसेबाबो प्रेसार होनांगोन नङा होमबा जे रन्जन दैमारि बिथाङा जेलसिम थांथ'खानाय नंलिया बा जेलाव बिथांखौ लांथ'खानाय नंलिया बेनो जोंनि थाखाय जोबोर गुड निउस होननानै आं सानो बिथाङा फर्मेलि जेलनिफ्राय आउटथ' जायाखै फिजिकेलि बिथाङा जेलनि बाहेरायाव दङ आरो बिखौ मोनसे मोजां जायगायाव दोनफैगोन होनदो मोजां जायगायाव दोनफैनायनि ओंथियानो जाहैबाय मा बिथांखौ जेलसिम लांथ'खाया बा जेलसिम लांथ'नाय नङा बा इयुनाव जुदि आयेना माबा मोनसे जुदि गोरोन्थि दिहुननानै फिन जेलाव लांफैनायखौथ' जों बुंनो हालिया बियो समजों लोगोसे जागोन नाथाय बर्तमानाव जों जा नुहुरदों बे जाहैबाय मा बिथाङा जेलाव थांथ'नाय नंलिया बिथांखौ आरोबाव मोजां जायगायावसो लाबोबावगोन हाई सिकिउरिटि प्लेसावसो बिथांखौ लाबोबावगोन जेराव जों बर' सुबुंफोरा बिथांखौ लाखिनाय जायगायाव सरकारा मा खामानि मावदों मा मावाखै माबायदि सिकिउरिटि बेखौ नोजोर होनो जों बांसिन स्कप मोनसिगोन आरो बिथांखौ लोगो हमनायावबो एसे बांसिन सुबिदा जागोन होननानै सानो आरोबाव नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंबावगोन जे रन्जन दैमारि बिथाङाबोथ' बर'फोरखौ खौसे जानानै थिनबाय थादो आरो जोंनि गोदोनि लिडारफोराबो बारग'लांनाय लिडारफोराबोथ' बेखौनो बुंबाय थादो खौसे जा दिनै जों रन्जन दैमारि बिथांनि थाखाय बेबायदि दावराव दावसि खालामबायदों बिथांखौ जेलनिफ्राय बरननांगौ हमनानै लाबाय माब्लाबा सरकारा गासैबो दायखौ निमाहा होनानै बिथांखौ जेलनिफ्राय सानसे नङा सानसे हमना ला दिहुनगोन बा दिहुनबाय बै दिहुननायनि उनाव जों मावनो गोनाङा मा जागोन सबसे गेदेर बुस्थुआथ' खौसेथि स' बै समाव जों जुदि खौसेथि गैयै जानानै थायोबा अब्ला बिथाङा जेलनिफ्राय गनायनि उनावबो जों बर' सुबुंफोरा बर'नि मोजांनि थाखाय नांगौ बादि खामानि मावनो हानाय नङा होननानै आं सानो स' बिथांनि जा जेलनिफ्राय बरननायनि जि प्रसेस सोलिबायदों बे प्रसेसखौ नायनानै आं मोनसे बाथ्राखौबो बुंफाखानो लुगैदों ओंखायनो जे जों खौसे जानांसिगौ बिथांखौथ' जेलनिफ्राय जोङो माने बरननो हाखागोन होननानै आं मोनसे कनफिडेन्स दं जोंनि बर' सुबुंफोरनि दाबि एक्स एन डि बि बिथांमोननि दाबि बे दाबिखौ थारैनो सरकारा एसेबाबो सिरियास लाबाय होननानै आं सानदों सरकारा जोंनि दाबि एक्स एन डि बि बिथांमोननि दाबिखौ खोनासंबाय होननानै आं एसेबाबो साननानै लादों स' आसा खालामबाय नोंथांमोना बुजिदो बेनिखायनो जोंनि सबसे गेदेर गोनांथिया जाहैबाय मा दा इउनिटि जायोबाथ' बिथांखौ ओरैनो दिहुनखानाबो हरगोन जों इउनिटि गैयैखायसो बेबायदि स्कप लाबाय थानो हादों सरकारफोरा स' जों खौसे जानांगोन खौसे मिन्स बेवहाय नोंथांमोना माखौ बुजिना लायो कमेन्टआव लिरबानो जाबाय आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसेथ' बुजिबाय आरो जुदि बुजिबायबा बे भिडिअखौ प्लिज गासै बर' फिसाफोरनो शेयार खालाम लाइक खालाम आरो नोंथांमोना कमेन्ट्स होनो दाबाव लोगोसे चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुनो दाबाव अलखौ थुब्लासो आंनि गासैबो भिडिअआ